เลยมันมาไปได้เลยนะยามาคนนี้เอาเลยนี่อ๋อเนี่ยมาชิงขับเลยไปคนนี้ผมเร็วเลยเลยลิงชิมุนสบายน่าผมทำเด้อน่าผมกุมาเลยไปทันน่ะboleh bisa enggak mun baik cuma masuk dengan bele hut Maja berasin lah bele jangan le Abang dah sesar kemana tu dah singmen. Ni lah, paling sih mun survive. Tu lain rai mana lagi tu. Nuôi. Nah, yuk. Kita makan dulu. Paling sih mun survive nak ke. Sang nadung kumai benar na. Ilai nak saya kucuk. Kau buat, ilai. Ilai mun lai masih ni. Nah. Boleh. Ilai engkau lai masih. Deng mau sudah bu. Cing kau bangun. Kamu kini ada saya lah, nak kena hong deng lah biar. Ilai yang baik cip lu betah deng. Engkau jaga pakai. Mana ada kamu jadi saya ambil oma mana? Boleh baca, obi mah, ayo. Ilai deng bau sih ilai. Bu pet tutua pun nas tangga ya, ngobe. Nengah. Ilai mun gasin macam apa siapa tu? Jangan macam pernah hong deng kena bahain rah nani. Ang tu thana ya nani. Ya bung kau bangun sedang. Boleh, ungkar kemudian bisa mana ini kecil berapa? Ikhlas dong. Lemon mak badai le nasa. Ya. Mahal guna nau le. Ni. Tapi nasrai. Tunggu bawa. Mulai bay jauh na ni. Hombai. Mun sabai ni nak apa mun naya apa? Iya, badan ni tangan nak, masang ke, nak ke. Samu hari logai hotel aja tu jauh ni, 40. Anglen nak ni paling sih nasi ada re. Nasi kondem kan boleh hari. Oh, ni masing kau boleh bay. Oh, ni. Boleh. Ilai. Harus singipre dah sing kabu gasini. Naya ni na maba. Kam sadeng sih tilai be ani nak keparjan gina ni. Ni. Yang murah dulu le. Murah saya dong kadang naya. Boleh poplan ya deh boleh. Dah sing kabu gasin naya. Maya. Mui aja si batu barana. Tang kabu bangun sini ya bi. Kabu gasini. Tengok biar buat. Ini ada masih habrau nung kabu lagi ni. Siapa sasali barang tu na. Oilai. Bersih pun katra mungkin mat. Di lang abang kari berapa bersih pun ni apa? Karsikan dia habrau dong. Bali dong. Naya. Wah, ini jalan bay. Ang semun bay ni lah, nak pakai nak. Lutar.
Yetis garden. Ini na हमनाया मोनसाबबाय माहाय आंहा लेटजाबाय आरो फैनाया एसे नङाबा फार्स्टनिफ्रायनो बरिया नुगौमोन मोनगौमोन नाखौ बे फख्रियाव एगारहरनोसै नामा नाखौ फख्रि गिदिराव बेसेबां जायो इसोर दा साफा खालामबासो हाब्रुफोरखौ सुबासो नुसिगोन दा बेसेबां जायो बेसेबां जाया नायलांबाय थादो बेसेबां ओंखारो दा साफा खालामबा नाखौ ओइ न'नि दुब्लियाव दै लाबोनाय जाम्फैयाव दंग'हा हमनाय आरोना दंग'आ रानथाबबाय दैयानो गैला बेखौ हमनायमोन मोनबाय आरो एसे ना बासिदों नै जेङाव सारनायखौ laga bara boriya nang ding yawa hey was lokok bai het lokok kilo kitapne दै दं सुबासो ओंखारसै बाय सेन्सनि थाखाय बेयावथ' खारबा मोनला ना बाग'बायबा बेयावबा मोनगोन ना हले बस बिलाइ साफा जाहांबाय दा नास्रायफोरा रोगोन दा रोगोन दिनै What is the problem? ओइ नोंसोर थिखांना होनो हाब्रा होमबाना नांसिन गाहाया आखाइजों ओरै खामदो नास्राय गाराय गोनांसो बे मासे होनि खांख्राइ माबानायालाय खांख्राइ बेयाव लादो आराम सुबाय था हौवाखौलाय गब्लं नुवा एगारना हरदों फख्रियाव बोले बेयाव लादो मुस्रियाव दाबोरनिया माहा दिंखौ बेयावनो दोनबाय दाबोरावबो जागासिनोसो दंबावो बे नै माबा सिग्राफोरा नास्रायदों सिमोन रोंग्राखाय मोनबाय आरो ना इबा मोनामोन आरो नाखौलाय आरो हमनो रोङि मानसिया माथो हमहैनो रोंग्रासो हमहैगोन दा आंबो मोनामोन आरो नाखौ ओइलाय होनै बेबो मोनामोननो नाखौ ना मोननायखौबा जाफोरखौ गारनायाव गैया हमबाय थानो सानसे नै आंनियाबो दासो फैदों आनैखौ खिथि साहा फुदुंदों नै दिनै आंनि हमनायखौ नै नास्रायफोरा नै बिहामजो ओंखाम मोनजायाखैनो साहा फुदुंनांगौनो बे सानखौलायनो गोलो गोलो 5 लाखनि नास्राया नै बोले मोनजानो गैयिफोराव साम' तामु लाजोबो ना लाजोबो जों जोंखौ फायना मोनजानो बिगोन नामा नोंहा आथिखालाय जाखैबा जाहोनो हायाखै नाया रानजोब्बाय नै फारलायाव बैथिंबो बाल्थिङाव रानबाय खर' मिदिनायफ्रा साम' मोनजाया मानो आरोलै मोनो बरियानो नै नास्राया बले गोदो गोदोरा मा खादखो साम'आबो नै आरो दा मोना फासि जेना होलायनोसै ओइ नाया न' सफैबाय सायगासिनो इसोरो ना हमनाया नाया हमखांबाय न'आव फैबाय सायगासिनो नै बिदि मोनबाय आरो ना नाखौ हमनानै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय आरो ना नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना शेयार खालामना लाइक खालामना हो आरो गासिबो ना अननानै साबस्क्राइब खालामदाबो आरोना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान नायफैदों अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बाय